हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर आं दा मा मावगोन नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामगोन। लोगोफोर बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय। दिपकआ स्कुलाव थांनो देलायबाय। दिपकआ दे जादो। Masa di baba? Biskut hendak. Saya di atas dalam sampai. Bos pas sama bos pas. अखा हादोंमोन लोगोफोर नै दा नागारबाय। Nagarबाय। दे जादो। One two. Kau dah kau berbagi. Gusu kan ini betul. Guys, nah, udah selesai. Kita. Kenal lah, baba. Aku shade. Kita mana? Hai Inde. Hai. Hai guys, guys ini rumput kalau baik. Ini makan lagi, Dinda? Makan lagi, Dinda? Cuma sampai tuh. Sudah sampai. Di Koko sekolah dan fैबाय Hai dah. Oंखाम ओंख्रि संनोसै. ओंखामथ' मोनबाय ओंख्रि संनोसै. लोगोफोर आं दा ओंख्रि संनोसै. मटर आलु भाजा होनोसै. लोगोफोर आं दा मटर आलु भाजा होनोसै. लोगोफोर नै मैगं हाखांबाय एबार सुनानै एवहैसै। लोगोफोर नै आं दा साराय जानबाय ओंख्रि संनोसै। Này alu भाजाया मोनबाय आंना दाना जानानै स्कुलाव थांसै दिपकनि स्कुलाव नै लोगोफोर एबार जानोसै आलु मटर भाजा ओंखाम दै जाखाबाय लोगोफोर नै ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दिपकनि स्कुलाव थांसै जानो हाब्रुआ जोब्बाय स्कुलाव थांनोसै लोगोफोर
Rồi phía bên thằng nữa. Mình xin lỗi, mình xin lỗi. Mình xin lỗi. Mình xin lỗi. Những ngắn đằng đứng này mà được. Hả? Biji luar deh, biji luar. Biji luar deh. Mami, I don't want to go there. Habis itu, aku bangun. Anak mana? Boleh kemana? Boleh. Man boleh. Boleh. Ambil angin saya. Boleh nggak? Udah. Udah. Chị kìa. Sao vào đâu? Misal. Hả? Ini đâu ada Juli rất thao thao. Đừng dặn chính Juli rất thao thao. Không biết đâu cái gì mà cái gì. Ya, thôi à. Cái này cái gì? Udah kembali. Ready जाबाय. लोगोफोर सावखांबाय लोगोफोर अमा आदार होनोसैलाय दहाय बानायब्रबदों आं बेखौ अखा हायोना गासै जायो ओंखायनो देरना माथो
बिदिबा लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। उनाव लोगो मोनफिनगोन। भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै हो आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो अननानै लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।